माखासे समाव जों नुनो मोनबावो माखासे बाथ्रा बुंनाय मोनो जेरैबायदि बावैसो सिगाङाव पिएल होनायाव जे नोंथांमोनखौ जे इनभल्भ दोङो नांगौ जे बन्स'खौ बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो जिहेतु नोंथांमोना गमामायै दं आरो नामा पिएल होनायाव दा बिटिआरखौ बेसेबांबा मोजां एकर्ड होननानै रायजो राजाफोरा गनायबाय नाथाय नोंथांमोना मानो पिएल होखो मा बाथ्रा दङ नाथाय बिथांमोना माखासे खौरां बिजोङाव बिथांमोना गाव फोरमायना लादों माने आं थांनो गोसो गैयामोन होननानै मालाबा बिदि समबो जायो दिनै नोंथांमोना मिथिगौ सांबादिक हिसाबै जे रायजो सभानि इलेक्सनाव हर्स ट्रेडिं जायो होननानै जों खोनायो माखासे पार्टिनि एमएलएफोरखौ सिरि सिरि बायखोमानानै फैसा होनानै बहाबा भट होहोयो होमबा नोंथांमोननि बेलायाव हर्स ट्रेडिं जादों नामा बेथ' मोनसे फरायसा आफाद हिसाबै माने जोङो हारिनि खामानि मावनो ओंखारदों हिसाबै सोरबा मा बुंदों मा बुङाखै मा खालामदों जोंहा बेयाव नायबाय थानायनि सम नङा बे समाव नोंथांनिफ्राय मोनथिना लागोन जे नोंथांमोना जे गोदानै जे बर' हारिनि गेजेराव जे एबसु बायदि गोख्रों जे आफाद थासेयावबो नोंथांमोना बन्स'खौ मानि थाखाय खुंदों जे गोदानै दानो गोनां जादों समाव बर' हारिनि गेजेराव नुनो मोनो जे बड'लेण्डनि मुं होनानै बे बड'लेण्डनि सिमां होनानै रायजो राजाखौ जे बड'लेण्डनि मोनसे थांखि होनानै जे गासैखौबो ज' खालामनानै नाथाय उन समाव थांनानै जे रायजो राजाखौ जे थगायनानै बा फिसा मोनसे एकर्ड खालामना लाना फैनायखौ नुनो मोनदों जेरैबायदि बिएसि एकर्ड जाबाय बिटिसि एकर्ड जाबाय बिटिसिनि उनाव बिटिआर एकर्ड दा नोंथांमोननि बेलायावबो बेफोरबायदि जागोन नामा जिहेतु रायजो राजाखौ थुबुर खालामनानै जे मोनसे फिसा एकर्ड खालामनो फैनाय बा राजनितिकनि थाखाय बेफोरबायदि जागोन नामा नोंथां जुदि मायबा मोनसे दफाया सोरबा पिएल होनायनि थाखायनो जुदि मोजां जायोबा इन फिउचार बर' हारिनि जुदि मोजां जामारोब्ला डेफिनेटलि बेखौ मालाबा रेक्टिफाइ खालामनायनिबो गोनांथि जायो बिदिनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै थांनाय गाबोन बन्स'निफ्राय आफादगिरि जानानै थांनायनि उनाव सेन्देलजों जुदि जोद्ला जानो गोनां जायोबा हारिनि थाखाय सोर खामानि मावनो ओंखारगोन जों गोदान जोलैखौ बिदिनो फोरोंनोसो नामा जे जायफोरा एसे गोरोन्थि मावबाय जायफोरा मोजां मावबाय गासैखौबो माने माबा माबि कालारफोर लाबायनानै सरना होनानै माबानोसै आं सोरनिबा अन बिहाफ बाथ्राखौ बुंनो नागिराखै नाथाय बयबो मिथिगौ बर' हारिया मोनसे सोद्रोम हारि होननानै सोद्रोम हारियाव बिदि सोरखौबा फेसबुकाव भिडिअ खालामनानै माबा खालामनानै सरना होनायनि गेजेरजों माने जोद्लानाय खावना होनाय नो डाउट बेफोरो मोनसे डेम'क्रेसिनि मोनसे प्रसेस नाथाय जुदि आं जातीय संगठननि दैदेनगिरिब्ला आंनियावबोथ' माखासे रेसपन्सिबिलिटि थायो जातिनि खामानिखौ आंल'सो मावनांगोन नोंल'सो मावनांगोन होननायथ' बाथ्रा गैया सासे बर' हिसाबै बयबो मावनो हायो बे बुस्थुआ बेसलेस बाथ्रा बेफोर माखासे समाव जों ससियेल मिडियाफोराव नुनो मोनो जे बन्स'आव जाय बिथांमोना जे बिबान लागोन बिथांमोनखौ जे माबा मोनसे राहा लानाय जागोन होननानै दा नोंथांमोननि बेलायाव बेफोरबायदि जादों नामा बे बाथ्राखौ आं ओरैसो बुंनो लुबैयो सानफ्रोमबो बन्स'आ दिनैबो आरो इन फिउचारबो जों सानफ्रोमबो बर' हारिनि खौसेथिखौ लुबैगोन खुलुमबाय बे समाव आर'नाइ रादाब नायगिरि नोंथांमोननिसिम बरायग्रोनाय जाबाय जे बन्स'नि गाहाय बुंथिगिरि बिथांजों जोङो दान्दिसे सम मोगा मोगि लागोन बिथांमोना मा थांखि लानानै गोदानै जे बन्स'खौ दानाय जादों बे समाव आं नोंथांमोननो सिनायथि होनो नागिरदों बन्स'नि बुंथिगिरि बिथां रुंगुल बर' बिथांखौ आर'नाइ रादाबनिफ्राय बरायग्रोबाय खुलुमबाय बे समाव नोंथांनिफ्राय मोनथिना लागोन जे नोंथांमोना जे गोदानै जे बर' हारिनि गेजेराव जे एबसु बायदि गोख्रों जे आफाद थासेयावबो नोंथांमोना बन्स'खौ मानि थाखाय खुंदों जे गोदानै दानो गोनां जादों बन्स'खौ आं दायाखै बा बन्स'आ आंनि बे मोनसे कनसेप्ट नङा नाथायबा जायफोरा हारिनि इन्टेलेक्सुयेल बर' हारिनि थाखाय जायफोरा सोमावसारदोंमोन बर' हारिनि थाखाय जायफोरा कन्ट्रिबिउसन होबोदोंमोन जायफोरा वेल एक्सपिरियेन्स हल्डार बिथांमोना फिल खालामदों जे बर'फोरनि जा आल्टिमेट गल दङ बड'लेण्ड बेखौ जेरैखि जाया मोनसे समाधानाव लाबोनो बा बर'फोरनि थाखाय बड'लेण्ड जा सेपारेट स्टेट बेखौ एचिभ खालामनो थाखाय जोंनो मोनसे फर्स नांगोन जाय फर्सआनोखि हारिनि खैदां खैफोदनि समाव खोथा बुंनो हायो जातीयताबाद बा बर' माहारियारि बादखौ लानानै स्ट्रंलि भइस राइज खालामनो हायो दा बिनि थाखायनो
बर'नि इन्टेलेक्सुयेलफोरा बर' रायजो राजाफोरा बे समाव बनस'खौ दानानै होदों आरो बेनि गाहाय थांखियानो जाबाय जेरैखि जाया जोंनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि सिमां जा बड'लेण्ड बेखौ जेरैखि जाया गणतान्त्रिक मुभमेन्टनि गेजेरजों लाबोनाय आरो मोनसे बाथ्राखौ नोंथाङा सोंदों जे दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि मोनसे गोख्रों आफाद थानायाव मानो दिनै बनस' बायदि आफादखौ दानो गोनां जाखो बे समाव आं क्लियार होनो लुबैदों दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गोलाव जारिमिन दङ बर' हारियाव दा बेखौ रावबो डिनाय खालामनो नागिराखै नाथायबा मोनसे हारियाव मोनसेल' संगठन थानांगौ बा मोननैल' संगठन थानांगौ बिदि जेबो माने बाथ्रा गैया हारियाव जाय समाव क्राइसिस जादों हारियाव जाय समाव खामानि मावनायनि गोनांथि जादों बे समाव थारैनो गुबुन गुबुन आफादफोरबो जोनोम जानो हायो थिग बेबायदिनो बर' हारिनि जा एजेन्डा बर' हारिनि गांनाय उखैनायखौ गोजोरै हारिखौ गेरेमसा महरै दाफामफिननो थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा सिमां बेखौ मोगथाङाव लाबोनो थाखाय बनस'खौ जोनोम होनाय जादों आरो बे बाथ्राजोंनो आं मोनसे बाथ्राखौ क्लियार होनो लुबैदों बर'फोरनियाव नैबे समाव गोनो गोथो जादों जे बनस'खौ एबसुनि एगेन्स्टआव दादों नामा बनस'खौ एबसुनि एगेन्स्टआव दादों नामा माखासेयानो कुइसन जादों नोंथांमोनाबो सांबादिक हिसाबै कुइसन जादों नाथाय जोङो बे बाथ्राखौ क्लियार होनो लुबैगोन एज ए बुंथिगिरि हिसाबै आं बनस'नि जोङो एबसुनि एगेन्स्टआव मालाबाबो बेखौ माने लांनाय नङा आरो जोंनि जा जोंनि थांखियानो हारि दानायनिसो सोरबा एबसुनि लिडारखौ रायनाय एबसुनि एजेन्डाखौ माने स्क्रेप खालामनाय जोंहा बिदि जेबो माने थांखि गैया जोङो हारिनि थाखाय जोनोम जादों आरो हानायसिम जों हारिनि खामानि मावगोन जाय समाव हारिनि खामानि मावनायाव जों फेलें जागोन थारैनो बनस'खौबो रायजो राजाफोरा जौगागोन एटलिस्ट जों रायजो राजाखौ खावलायनो नागिरदों जे दिनै हारिनि माखासे बिथिङाव बाथ्रा बुंनो जोंनो मोनसे स्ट्रं जातीयताबादि अर्गेनाइजेसन नांगौ जादों बेनि मिनिङा बे नङा जे एबसुखौ जों एगेन्स्ट खालामदों आरो एबसुनि मोनबो जों कपिराइट खालामाखै एबसुनि एमब्लेमा आलादा एबसुनि जि फिल'सफि आइडिय'लजिया आलादा बिथांमोननि फिरफिला आलादा अब्ला माबे बिथिंजों बनस'खौ माने एबसुजों माने एखे होनना बुंनो नागिरदों आं रायजो राजाफोरनियाव कुइसनखौ दैखांदों एबसु थानायाव नोंथांमोनखौ जे बनस'खौ बोरै गनायना लागोन रायजो राजाफ्रा गनायना लायनोथ' बाथ्रा गैया जेब्ला हारिनि जानानै गोथार गोसोजों खामानि मावगोन थारैनो बयबो माने गनायगोन जे एबसु थाबानो बनस'खौ गनायनाय नङा बिपिएफ थाबानो इउपिपिएलखौ गनायनाय नङा बिजेपि थाबानो कंग्रेसखौ गनायनाय नङा बेफोरबायदि बाथ्रा थाया बेयो पारफरमेन्स आरो रियेल सेन्सआव खामानि मावनायनिसो बाथ्रा थोंजोङै माखासे सुबुंफोरा नोंथांमोनखौ बुंदों जे बनस'आ बिपिएफजों अलरेडि सापर्ट दङ होननानै बे बिथिङाव मा बुंनो नोंथां मायबाफोर फोरमान दङब्ला बिथांमोनखौ आं होनो थाखाय खावलायदों दिनै हारिनि बाथ्रा बुंबानो जुदि बिपिएफनि कालार फोनोब्ला हारिनि बाथ्रा बुंबानो जुदि इउपिपिएलनि कालार फोनोब्ला हारिनि गेजेराव जे खौसेथिनि गोनांथि जादों दिनैनिफोरबायदि सोरनिबा मुसुखा खावनाय सोरखौबा माने दाद्रि होनाय सोरखौबा माने समालोचना खालामनाय बेफोरबायदि बाथ्राया मानो जादों नैफोरबायदि बेलेन्सखौ मेनटेन खालामनो थाखायनो जादों एटलिस्ट नायनो हो बनस'आ मा खामानि मावनो नागिरमारदों बनस'आथ' बुंदों बड'लेण्ड मुभमेन्ट खालामगोन होननानै बेसिमथ' बर' रायजो राजाया नेनांगोन थारैनो बनस'आ बड'लेण्ड मुभमेन्टखौ खालाममारगोन ना मारा बेखौ नायनांगोन रायजो राजाफोरा दिनै जोनोम जागोदान गथ'खौ लोगो लोगोनो बे जोनोम जागोदान गथ'आ गाज्रि जागोन बे डाकु जागोन सिखाव जागोन होननायथ' बाथ्रा गैया बेखौ नायनांगोन रायजो राजाफ्रा आरो नांगौखायनो बर' इन्टेलेक्सुयेलफोरा रायजो राजाफोरा बे बनस'खौ दादों नाथाय जे बनस'आव माखासे दैदेनगिरिफोरा जाय बिथांमोना बनस'आव बाहागो लादों बिथांमोना अलरेडि बिपिएफनिखा होननानै माखासे मानसिफ्रा फोरमायबाय थादों बे बिथिङाव मा बुङो नोंथाङाबो सासे सांबादिक जुदि हारिनि खामानि मावनो गोसो दंब्ला गाबोन नोंथाङा बनस'आव फैनो हायो दा सोरबा बिपिएफ जाबानो जे सोरबा कंग्रेस जाबानो जे हारिनि खामानि मावनो हाया होननायथ' खोथा गैया आं साख्रि मावदोंब्ला गाबोन रिजाइन होननानैबाबो आं जातिनि खामानि मावनो हायो बे गावनि गोसोनिसो बाथ्रा सासे बर' हिसाबै बर'नि सेन्टिमेन्टआ थागोन बे जायखिजाया समावनो खामानि मावनो हागोन गतिके बे बाथ्राखौ जों बे एंगेलजों नायनायनिख्रुइ जोङो बेखौ गोथौ लेभेलसिम नायनायनि गोनांथि दङ होननानै आं सानदों माबा मोनसे संगठन जोनोम जाबानो हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारबानो बेखौ पलिटिकेल कालार होयोबाथ' जानाय नङा आरो बेनि थाखायनो दिनै बर' बायदि मोनसे सोद्रोम हारिया मालाबा दसे सम बेफोरबायदि चिप मेन्टेलिटि मानसिनि थाखायनो लासिं सिं जानोबो गोनां जायो मोनफ्रोमबो बाथ्राखौ पलिटिकेल कालार फोनजाया बेनि कनसिकुवेन्सेसफोरखौ नायनांगौ जायो आरो बेखौ आङो खावलायदों बर' रायजो राजाफोरखौ जे डिपलि स्टाडि खालामनायनि गोनांथि दङ दिनैनि तारिखआव बनस'आ मा खामानि मावनो नागिरदों बनस'नि एक्टिभिटिसआ मा बनस'आ सोरबा लिडारफोरजों बिदि हुले गुले खालामदों नामा बनस'आ जिथु रायजो राजाफोरनि मोनसे आफाद जुदि बनस'आ गाबोन समफोर गोरोन्थि खामानि मावोबा रायजो राजाफ्रा कारेक्सन खालामना होनायनि बेवहाय राइट्स थागोन बिथांमोना जोंखौ साजेसन होनो हागोन
गोरोन्थिखौ गोरोन्थि बिथांमोना जोंखौ आसि दिन्थिनानै बुंनांगोन। एबसु थासेयाव नोंथांमोनखौ बोरै जे गनायगोन जे एबसुखौ होनना बुङोब्ला बर'नि माने गरा बायदि सानना लायो रायजोफोरा बे बिथिङाव माबोरै नोंथांमोनखौ गनायगोन? आं जितु एबसुनि बिबानगिरि नङा बे समाव आं बन्स'नि बुंथिगिरि हिसाबै आं बेखौनो बुंनो नागिरगोन जे गरामिया सोरबा संगठनजों नङा। आं खावलायनोसो लुबैगोन दिनैनि तारिखाव गरामिया जोंनि गोसो गोरबोआव थानांगोन। आं माबा मोनसे संगठन खालामफ्लानानै बिराद गिदिर गिदिर बर' जाथि दानायनि लेक्सारबाथ' जानाय नङा। आंनि गोसो गोरबोआव बर' जातिखौ सिबिनायनि जा मोन्दांथि जा गोसो बे दङना गैया। आं बर' हारिखौ गोसो गोरबोजों मोजां मोनो ना मोना। आं बर' जातिताबादि गिदिर गिदिर बाथ्रा बुंबायनो आंनि गथ'खौ गाबोन आङो गुबुन मिडियामाव होलायनोसै। मा जातिताबादनि बाथ्रा जानो? गिदिर गिदिर बाथ्रा बुंबाय जोंनि बर' हारिनि सिख्लाफोरा हिन्जावफोरा माने गुबुन हारिनि माने सेंग्राफोरजों हौवाफोरजों हाबा जानाङा होननानै। आंनो जुदि गुबुन हारिनि माने हिन्जावसाखौ लाबोबा बे बोरै जानांगौ? आं बुङाखै जे सोरबा माने गुबुन हारिनि हिन्जावसाखौ हाबा खालामनाङा होननानै बुङाखै। जाय बुंदों एटलिस्ट बेनिफ्रायथ' एग्जाम्पला स्टार्ट जानांगोन। आं मालायखौ फोरोंनो थांनानै गाव मा मावदों बेखौथ' आं खनसे सुना नायनायनि गोनांथि दङ। आं सानफ्रोमबो मालायखौ आसि जुदि दिन्थिबाय थायोबा बोरै जानो? आं बेसेबां कारेक्ट आं बेसेबां राइट बेखौ नायनायनि गोनांथि दं होननानै आं सानो। आरो संगठन नङा जोंनि गोसो गोरबोआव सानफ्रोमबो जातीयताबादनि सिन्थाया जेब्ला थागोन अब्लानियासो जों हारि दानायनि एक्सुवेल खामानिखौ मावनो हागोन बेखौ आं सानो। नोंथांमोना बुंदों जे बड'लेण्ड दाबिनाय होननानै बुंदों। बड'लेण्ड बुङोब्ला गासैबो बर' रायजो राजाफोरनि देहायाव जे मोनसे गोख्रों नाजानायनि जे मोनसे थांखि फैयो बा बोलो फैयो बा बे बेलायाव नोंथांमोना बेसेबां जे आसा दं जे बड'लेण्ड मोनखागोन होननानै नोंथांमोना फोरमायदों? बेयो नाजानायनि सायाव सोनारो। बर'फ्रा बेखौबोथ' मोनसे समाव साननो हायाखैमोन जे जों BSc मोनगोन, BTC मोनगोन, BTR मोनगोन। खिन्थु जों सोमावसारनानै मिथिबाय जे जों मोननो हायो। बेवहाय पसिबिलिटि दङ। जुदि जोङो BSc, BTC, BTR मोननो हादोंब्ला बेबोथ' असम्भब नङा। जोंनियाव माखासे बाथ्रा माखासे एग्जाम्पल दङ। उत्तराखन्ड, झारखन्ड बै समाव तेलेंगाना जालांबाय। गतिके दिनै आसामाव मोनसे समाव माने जोबोद माने गिदिरथारमोन जाय दिनै माने 7 सिस्टार्स होननानै बुङो। आसामा मोनसे समाव खौसेमोन नाथाय गावस्रालांबाय, सेपारेट स्टेट जालांबाय। जोंनियाबोथ' जाया होननायनि खोथा गैया। आरो जेरावनोखि भारतनि संबिधानाव रोखा रोखा लिरनाय दङ जे मोनसे रायजोखौ बुखावनानै गोदान रायजो खालामनो हायो, गुबुन रायजोफोरखौ ज' खालामनानैबो रायजो खालामनो हायो। गतिके बेफोरबायदि प्रभिजन आर्टिकेलफोर थानायनि उनाव जोङो गिनांगौ जेबो गैया। भारतनि संबिधानानो जोंनो अधिकारखौ होदों रायजोखौ। जुदि अधिकारखौ होखांनायनि उनाव जों जुदि बेखौ लानो रोङाबा गोरोन्थिया जोंसो, जाम्बाया जोंसो। जोंखौ होनानै दोनखादों। जों नाजानायनिसो बाथ्रा। बेवहाय सोरबा सोरबा माबा माबि बुंगोन। आरो ओरैनोबाबो असमिया सभयनिस्टफोरा जोंनो मालाबाबो आन्दलन खालामालासिनो मोनबो बेसादखौ दिनैसिम होआखै। गतिके जों सानो जोंनि नाजानायनि सायाव आरो बयहाबो बर' हिसाबै मोनसे स्पिरिट दंखायो जे बड'लेण्डआ माने जाथारगोन। इभेन आं बेखौबो बुंनो नागिरगोन दाजाबनानै आसामनि इन्टेलेक्सुयेलफ्राबो असमिया इन्टेलेक्सुयेलफ्राबो मोन्थिखायो जे बड'लेण्डखौ बिसोर सानसेबाबो लाथारगोन होननानै। खिन्थु जोंसो जुदि गोसो बायोबा बे जोंनि ब्लाडार मिस्टेक जागोन। ओंखायनो जों 4th जेनेरेसना सानदों, गोदान जेनेरेसना सानदों जेरैखि जाया मोनसे प्लेटफर्मनि गेजेरजों सेपारेट स्टेटनि जा एजेन्डा बेखौ जों लानानै थांगोन। आरो बेनि थाखायनो जोङो दिनै गोदान जेनेरेसना खामानि मावनो ओंखारदों। जायफोरा हारिनि सेन्टिमेन्ट दङ बिथांमोना बेवहाय गोसो गोथारै माने खामानि मावगोन। जोंनि जे अर्गेनाइजेसन खोब माने डिसिप्लिन भाबै हारिनि मर्यादाखौ लाखिनानै आरो बर' हारिनि थामोन्थानि थाखाय जों खामानि मावगोन होननानै जों अलरेडि समायखिरा लाखाबाय। माखासे समाव बर' हारिनि गेजेराव नुनो मोनो जे बड'लेण्डनि मुं होनानै बे बड'लेण्डनि सिमां होनानै रायजो राजाखौ जे बड'लेण्डनि मोनसे थांखि होनानै जे गासैखौबो ज' खालामनानै नाथाय उन समाव थांनानै जे रायजो राजाखौ जे थगायनानै बा फिसा मोनसे एकर्ड खालामना लाना फैनायखौ नुनो मोनदों। जेरैबायदि BSc एकर्ड जाबाय, BTC एकर्ड जाबाय, BTCनि उनाव BTR एकर्ड। दा नोंथांमोननि बेलायावबो बेफोरबायदि जागोन नामा? जिहेथु रायजो राजाखौ थुबुर खालामनानै जे मोनसे फिसा एकर्ड खालामनो फैनाय बा राजनितिकनि थाखाय बेफोरबायदि जागोन नामा नोंथांमोननि बेलायाव? एज ए हल सिटुएसनखौ जों नायदों, आन्दलनखौबो जों नायदों। गोदान जेनेरेसना मुभमेन्टनि उनाव मुभमेन्ट बोरै जोंनि मानसिफ्रा साफा जानो गोनां जादों, भिक्टिम जानो गोनां जादों। जों बयबो मिथिगौ बर'नि जारिमिनखौ। आं बेखौ आरो खनसेबाव बोफ्लावनो लुबैयाखै। नाथाय नोंथाङा जि बाथ्राखौ सोंदों जे बड'लेण्डनि मुं लानानै राजनिति खालामगोन नामा बा माखासे समाव फिसा फिसा एकर्ड खालामनाय बायदि मोनदों। दा दिनैनि तारिखाव जायफोर एकर्ड जालांदों मोनफ्रोमबो एकर्डखौनो आं बुंनो नागिरदों बेयाव माबा मोनसेबाबो भेलुआ थागोन एसेबाबो। बेफोरखौ जों मोनसे मोनसे फाउन्डेसन हिसाबै माने हमनो हायो। खनसेयावनो मानसिया मालाबाबो माने सानसेयावनो माने बिराद गिदिरथार सिमांखौ जाफुंहोनो हागोन होनना साननाया मालाबा गोरोन्थि जायो।
दा जोङो बेजों मोनथाम एकर्डनि गेजेरजों जों एक्सपिरियेन्स मोनबाय जे बर' हारिया जुदि थांना थामारनांगौब्ला सेपारेट स्टेटआ जोबोद माने गोनांथि दा बेनि थाखायनो जोङो सेपारेट स्टेटखौ नांथारगोन आरो बेयाव पलिटिक्स खालामनायनि बाथ्रा गैला मानोना बर'फोरा मोनथिखाबाय आरो खोनथाम एकर्ड जानायनि उनाव रायजो राजाफोरा सिनायनो हानाय जाबाय जे सोर लिडारा थगायमारगोन आरो मोनसे बाथ्राखौ आं बुंखानो लुबैदों सोरबा सासेया सिखाव खालामब्लानो गासैबो मानसिया सिखाव जानो हाया दा गतिके बेखौ जेनेरेलाइज खालामालासैनो बै जायफोरा बड'लेण्ड मुभमेन्टखौ नेतृत्व होगोन बिथांमोनखौबो थोंजोङै बर' रायजो राजाफ्रा कुइसन खालामनो हानांगोन इभेन आंखौबो जुदि आङो बेखौ मिसलिड खालामनो नागिरदोंब्ला आंखौबो बिथांमोना आसिन्थिनो बाथ्रा बुंनो हानांगोन जे रंगुल बर' नोङो बड'लेण्ड मुङाव पलिटिक्स खालामनो नागिरदों नामा गोबां समाव जों बिदि नुदों बिदि रायजोफोरा कुइसन खालामनो हानांगोन माखासे समाव जोंनि दुरबलतानि थाखायनो माखासे लिडारफ्रा स्कप लादों लिडारफोरखौ कुइसन खालामनो हायैनि थाखायनो बिथांमोना मालाबा माने आन्द' बेकदराव माखासे खामानि मावो जों थोंजोंनो जुदि नोंथांमोना जातिनि खामानि मावनो ओंखारदोंबा बनसुआ नोंथांमोना ओरै खालामनांगोन बर' रायजो राजाफ्रा जोंनो साजेसन होनो हानांगोन जुदि गाबोन समफोरनि गेजेराव जे नोंथांमोननि जे बनसुनिफ्रायनो सोरखौबा सासे दैदेनगिरिफोरखौ जे पलिटिकेलाव हाबनानै पलिटिकेलि जे टिकेट नागिरनानै बा इलेक्सन गेलेयोबा बे बेलायाव नोंथाङा मा बुङो बे गावबा गावनि मोनसे एजेन्डा जागोन जों बेखौनो क्लियार होगोन जाय समसिम बनस'आव बिथाङा थागोन अर्गेनाइजेसननि डिसिप्लिनजों बिथाङा थानो नांगोन अर्गेनाइजेसननिफ्राय ओंखारनायनि उनाव बियो बहाबा थाङो मायो बेनि बाथ्रा नाथाय मोनसे स्ट्रं अर्गेनाइजेसनाव थानाय हिसाबै जातीयताबादि संगठनाव खामानि मावबोनाय हिसाबै जों खावलायगोन जायफोरा माने जोंनि बनस'आव खामानि मावदों बर' रायजो राजानि संगठनाव खामानि मावदों बिसोर बेनिफ्राय थांनानैबो जाहाथे बे आइडिय'लजि आरो फिल'सफिनिफ्राय गोजानाव जानो जों खावलायनो हायो जिहेतु माखासे समाव जों नुनो मोनबावो माखासे बाथ्रा बुंनाय मोनो जेरैबायदि बावैसो सिगाङाव पिआइएल होनायाव जे नोंथांमोनखौ जे इनभल्भ दोङो होनना बुंदों जे बनस'खौ बे बिथिङाव नोंथाङा मा बुंगोन जिहेतु नोंथांमोना गमामायै दं आरो नामा पिआइएल होनायाव जे बिटिआरखौ बेसेबांबा मोजां एकर्ड होननानै रायजो राजाफोरा गनायबाय नाथाय नोंथांमोना मानो पिआइएल होखो पिआइएलआव जोंनि आफादगिरि गाहाय नेहाथारिनि सिगनेचार गैया मोनसे बाथ्राखौ आङो रोखायै बुंनो नागिरगोन जुदि सोरबा कनफिउजन जादोंबा जे बनसुनि जोनोमानो पिआइएल होखांनायनि उनावसो जादों पिआइएलखौ बिनि सिगाङावनो होखादों बिथांमोना दा बिदिब्ला जोङो बे पिआइएलनि सोमोन्दै बे समाव आनननमोन दा जायखि जादोला बे समाव मोनसे परिबेस जादों माने गावजों गाव दा बे परिबेसखौ नायनानै बर' हिसाबै दुखु नाङो आरो बेयावनो जोङो बनसुआ स्ट्रंलि मोनसे मेसेज बा मोनसे आपिल खालामनो नागिरगोन सानसुमा खुंगुर बैसोमुतारियाबो मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बिबानगिरिमोन आफादगिरिमोन जातियाव गोलाव सम कन्ट्रिबिउसन होबोदों आरो माखासे दैदेनगिरिफ्रा जायफोरा माने पिआइएल होदों दिपेन बर' एबसुनि आफादगिरि मानिजावथाव बिथाङा दिनै प्रेस मिटनि गेजेरजों माने बुंदों जे एकर्डनि जा माने स्पिरिट बेखौ माखासे आननयिंलि माने इन्टारनेलि डिप्ल'मेटिकेलि लाखिनाय जादों दा बेनिखायनो जुदि बेबायदि जामारदोंब्ला जे माखासे बाथ्रा जायफोर दफाखौ नायनानै बेयो हारिनि खहा खालामथावथाव होननानै दैदेनगिरिफ्रा सानखांदों बा बारग' दैदेनगिरिफ्रा गिखांनाय मोन्दों खोमा बेनि थाखायनो बिथांमोना पिआइएलखौ होदोंमोन खोमा जुदि बेबायदिनो जामारदोंब्ला बा दिपेन बर' बिथाङा मानगोनां एबसुनि आफादगिरिया दिनै जेरैबायदि प्रेस मिटआव बुंदों जे एकर्डआव माखासे इन्टारनेल स्पिरिट दङ जाय बाथ्राफोरखौ जोङो खुलाखुलिनो बुंनो हाया बेफोर माने समजों लोगोसे जालांगोन अब्ला बिथांमोननि गेजेराव पिआइएल होग्रा बा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव एसे मिसआन्डारस्टेन्डिं जादों नामा जुदि बिदि जादोंब्ला जोङो बनसुआ खावलायगोन जे नोंथांमोना मोनसे मजियाव फैनानै सावराय आरो बर' हारिया गोबां माने गावजों गाव दावहा नुबोबाय गावजों गाव माने गोबां माने खिथिर लालायनाय मालाबा नुबोदों दा बेनिखायनो बर' हारिया बे समाव खौसेयै दावगालांनो लुबैयो आरो जों बनसुआ जिहेतु हारिनि खामानि मावनो होननानै ओंखारबोदों जों मालाबाबो बर' हारियाव गावस्रानायखौ लुबैनाय नङा बे सोरबा सानसुमा खुंगुर बैसोमुतियानो जाथों बा दुलाराय बर' फरायसा आफादानो जाथों जों खावलायो जों नोंथांनि गेजेरजों खावलायगोन आर'नाइ रादाबनि गेजेरजों जुदि गोनांथि जायोब्ला बनसुआनो बिथांमोनखौ सावरायनायनि परिबेसखौ जों आपिल खालामनो हागोन जों गेजेरनि जानानै बिथांमोना जुदि भुल बुजि जादोंब्ला बिथांमोना खौसे जयैनो गावनि होनना सानलायनानै खनसे जयैनो सावरायनायखौ जों लुबैजादों नाथाय पिएल होनायनि गेजेरजों बर' हारिया गोबां खहा जागोन होननानै माने बाथ्रा ओंखारबाय थादों बे बेलायाव मा बुङो नोंथांमोना गोबां बाथ्रा ओंखारनो हायो गोबां मानसिनि गोबां मतामत दासिम गोबां माने बाथ्रा ओंखारदों जों नुदों नाथाय बेनि मिनिङा बेनो नङा जे बे इउनिभार्सेल ट्रुथ मानसिफोरा मानसि गोबां बाथ्रा बुंनो हायो माखासेया पलिटिकेल एंगेलावबो बुङो माखासे पार्सनेल बेनिफिटनि थाखायबो बुङो दा बाथ्राया साननो गोनां जे जों गावजों गाव बिदि खुद्रिलायबाय थानायाव बे गुबुन हारिफोरा स्कप लागोन नामा बाथ्राया बेसो जों गावजों गाव बिदि मुर्ति सावलायनायाव सोरबा पिआइएल होलायनायनि थाखाय गुबुन हारिया जोंनि गेजेराव हाबनानै जोंनि हारिखौ फिन
गावस्रा होफिननानै जोंखौ सोबख'नो चान्स मोनफिनगोन नामा बे मोनसे गिदिरथार कुइसन बेखौ दिनै बन्स'आ फिल खालामदों बेनि थाखाय जोङो खावलायनो नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादखौबो बेराफारसेथिं जाय 95 बारग' दैदेनगिरि बिथांमोना PIL होदों बिथांमोनखौबो जयै खनसे सावरायजानायखौ जों लुबैदों मा गोरोन्थि दंमारो आरो दहायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा बुंदों जे लिगेल बाइन्डिं माने जायाखै बिटिआर रेकर्डआ बेखौ माने सम नांगोन दा जुदि बेफोरबायदि माखासे कनफिउजना दंमारोब्ला जुदि मायबा मोनसे दफाया सोरबा PIL होनायनि थाखायनो जुदि मोजां जायोबा इन फिउचार बर' हारिनि जुदि मोजां जामारोब्ला डेफिनेटलि बेखौ मालाबा रेक्टिफाइ खालामनायनिबो गोनांथि जायो BSc क'डखौ बै समाव बर' हारिनि थाखाय मोजां जानाय नङा खोमा होननानैथ' माने बै समाव दोनथ'नाय जादोंमोन दा बेफोरबायदि माखासे बाथ्रा थायो जाय बुस्थुआनोखि जाय दफायानोखि बर' हारिनि माने खैफोद लाबोगोन बेखौ जयैनो बर'नि दैदेनगिरिफ्रा सोरबा दुलाराय बर' फरायसा आफादानो जाथों बड' साहित्य सभायानो जाथों जायफ्रा PIL होग्रा बिथांमोना जाथों सावरायनो हायो सावरायलायनानै बेखौ जुदि मिसआन्डारस्टेन्डिं दंमारोब्ला बेखौ फोजोबनायनि राहा लामा लानांगौ PIL होनायनि जाहोनाव दिनै बर' हारिनि गेजेराव जे खावनै जानाय बायदि नुनो मोनो बे बेलायाव नोंथांमोना मा बुंगोन दा बे खावनै जानायखौनो ज' जाजानो बन्स'आ लुबैदों बिथांमोना सावरायथों बिदा फंबाय साननानै गावनि साननानै बिथांमोनाबो सोर सानसुमा खुंगुर बैसोमुसारियाबो मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ नेतृत्व होदोंमोन माने एबसुनि सासे सिनियर दैदेनगिरि बिथांजों सावरायनो हायैनि मा खोथा दङ सावरायनो हायो सानसुमा खुंगुर बैसोमुसारियाबो गावनिनो असे माने फंबाय बिनानाव गावनिनो असे फिसा होननानै सावरायनो हायो बे समाव जों नुनो मोनबावदों जे माखासे फेसबुकफोरनि गेजेराव नुनो मोनदों माखासे बर'नि जे दैदेनगिरिफोरनि सावगारिखौ लानानै जे आथिंजों गादलानाय बा सेन्देलजों जोनाय बेफोरबायदि सावगारिखौ नुनो मोनदों जे बर' हारिखौ बिथांमोना दिनै बिसिनि जौगानायसिम लाना फैबाय नाथाय बिथांमोनखौ दिनै सेन्देलजों गादलानाय बा आथिंजों जोदलानाय बेफोरो मोजां जादों नामा थोंजोंनो आं बुंनो नागिरगोन माने जाय जोंखौ जोनोम होदों खांदों बादों दा बिथांखौ जुदि आं जोदलाफिनोबा थारैनो बे मोजां जानाय नङा मोनसे समाव जाय बिथांमोना PILखौ होदोंमोन बिथांमोनाबो बै समाव सोमावसारदोंमोन दा बेनि मिनिङा बे नङा जे बिथांमोना गोरोन्थि खामानि मावबाबो जों सानफ्रोमबो सापर्ट खालामबाय थागोन बिदि नङा नाथाय खुद्रिनायनि मोनसे लामा थायो जों सानगोन मोनसे आदर्शबान जुदि संगठनब्ला जोंबो बन्स'आबो गाबोनो सोरबा जातीयताबादी नेतानि माने मोखाङाव माने जों सेन्देल माने गादलानो जों लुगैनाय नङा जोङो मोनसे लिगेल वेजों मोनसे वेजों सावरायनो लुबैगोन मोनसे कनस्ट्राक्टिभ वेजों सावरायनो लुबैगोन समाधाननि थाखाय माने सावरायाब्लासिनो माबा माबि खालामनाय आरो बर' हारियाव माने जोबोद माने दुखु मोननाय फोरमायदों मैया दाखालै धेमाजिनि आइजो अनसाय आफादनि सानैसो बिबानगिरिखौ आं नुदोंमोन बिथांमोनाबो दुखु मोननाय फोरमायदों जे सानसुमा खुंगुर बैसोमुसारि बायदि सासे दैदेनगिरिखौ सोरबा जुदि सेन्देलजों जोदलानानै फट' माने फेसबुकआव हगारना होदोंबा बेथ' मोजां जायाखै मायबाफोर जुदि गोरोन्थि जादोंब्ला सावरायनायनिथ' मोनसे परिबेस थानांगौ जुदि बिदिनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै थांनाय गाबोन बन्स'निफ्राय आफादगिरि जानानै थांनायनि उनाव सेन्देलजों जुदि जोदला जानो गोनां जायोबा हारिनि थाखाय सोर खामानि मावनो ओंखारगोन जों गोदान जोलैखौ बिदिनो फोरोंनायसो नामा जे जायफोरा एसे गोरोन्थि मावबाय जायफोरा मोजां मावबाय गासैखौबो माने माबा माबि कालार फोनलाबायनानै धरना सरना होनानै माबानोसै आं सोरनिबा अन बिहाफ बाथ्राखौ बुंनो नागिराखै नाथाय बयबो मिथिगौ बर' हारिया मोनसे सोद्रोम हारि होननानै सोद्रोम हारियाव बिदि सोरखौबा फेसबुकआव भिडिअ खालामनानै माबा खालामनानै धरना सरना होनायनि गेजेरजों माने जोदलानाय खावना होनाय नो डाउट बेफोरो मोनसे डेम'क्रेसिनि मोनसे प्रसेस नाथाय जुदि आं जातीय संगठननि दैदेनगिरिब्ला आंनियावबोथ' माखासे रेसपन्सिबिलिटि थायो जातिनि खामानिखौ आंल'सो मावनांगोन नोंल'सो मावनांगोन होननायथ' बाथ्रा गैया सासे बर' हिसाबै बयबो मावनो हायो दा बेफोरबायदि बाथ्रा आरो बेखौ आं थोंजों बुंगोन बे मोजां जायाखै आरो बेनिखायनो बन्स'आ लुबैदों आं दुलाराय बर' फरायसा आफादखौ थोंजोङै दायनो नागिराखै जे ओरै माने बिथांमोना गोरोन्थि खालामदों होननानै आं बुंदों मा बा बन्स'आ बुंनो नागिरदों जे मोनसे मोजां वे कनस्ट्राक्टिभ वेजों सावरायनानै जोङो समाधान खालामनो हायो नामा बेखौ नायनायनिसो बे सम होननानै जों बुंनो नागिरो माखासे समाव जे बन्स'नि जे दैदेनगिरिफोरखौ गोदान हाबफैनाय जे दैदेनगिरिफोरखौ बिथांमोनखौ जे नोंथांमोना जे बन्स'आ बिथांमोनखौ लानानै थांनानै जे बिबान होदों होननानै बुंबाय थादों बे बेलायाव नोंथाङा मा बुङो गमामायैनो नोंथांमोना बेखौ लाना थांनानैसो होदों नामा बेबायदि सोरखौबा गोसो गैयाब्ला लानानै थांनानै बिबान होनाया बेसेबां सम्भब जागोन आं मिथिया दा नोंथाङा सासे मोजां रिपर्टार नोंथांखौ जुदि आं गाबोन बुङा माने बन्स' जबरदस्ति ना माने नोंथाङा मानिगोन जानो गतिके बेयावनो रायजो राजाफ्राबो बुजिनाया मोजां जे
माखासे समाव माखासे एंगोलाव जोङो गोथौयै नायनांगौ बेसादफोरखौ बै सायाव नुनाय बा खोनानाय बाथ्राफ्रा मालाबा नङाबो जानो हागौ बेनिखायनो गावनि बिबेकजों गावनि ब्रेनजों साबकनसियास माइन्डजों बिजिरनो थाखाय आं खावलायदों बे बाथ्राया नंखाय जों रावखौबो बिदि फर्स खालामाखै आंनो इभेन आं रंगल बर'खौनो सोरबा माने बिदि जबरदस्ति मुं होनो हागोन नामा आं गावनो गोसो जानानै बन्सआव फैदों हारिनि खामानि मावनो होननानै फैदों बेवहाय सोरबा आंखौ फर्स खालामनांगौलै मा बाथ्रा दङ नाथाय बिथांमोना माखासे खौरां बिजोङाव बिथांमोना गाव फोरमायना लादों माने आं थांनो गोसो गैयामोन होननानै मालाबा बिदि सम्भबबो जायो दिनै नोंथांमोना मोनथिगौ सांबादिक हिसाबै जे रायजो सभानि इलेक्सनाव हर्स ट्रेडिं जायो होननानै जों खोनायो माखासे पार्टिनि एमएलएफोरखौ सिरि सिरि बायखोमानानै फैसा होनानै बहाबा भट होहोयो होमबा नोंथांमोननि बेलायाव हर्स ट्रेडिं जादों नामा बेथ' मोनसे फरायसा आफाद हिसाबै माने जोङो हारिनि खामानि मावनो ओंखारदों हिसाबै सोरबा मा बुंदों मा बुङाखै मा खालामदों जोंहा बेयाव नायबाय थानायनि सम नङा जोङो बड'लेण्डनि थाखाय ओंखारदों हारिनि थाखाय ओंखारदों जोंनि फकासआ बे बड'लेण्ड सेपारेट स्टेटआवसो सोरबा जोंखौ जोबोद माने समालोचना खालामनो हानाय सोरबा बुंनो हानाय जोंनि मुङाथ' सानफ्रोमबो फेसबुकआव मोजां गाज्रि ओंखारबायनो थादों मैया दाखालिसो सोरबा बुंलायबाय गामिनिफ्राय होखारजादोंनो गामिनिफ्रानो प्रेस मिट होलायनानै बुंनो गोनां जाबाय गामिनिफ्राय होखाराखै होननानै बिदि गोबां नंखाय बाथ्राफोरा ओंखारनो हानाय बांसावनो हानाय जों जिहेतु आन्दलन खालामनो ओंखारदों सोमावसारनो गतिके बिदि बाथ्राफोरा ओंखारगोन दा बेफोरबायदि बाथ्राखौ आङो लिगेल वेजों एनालाइसिस खालामनो थाखाय रायजोफोरखौ खावलायदों माखासे बुस्थुआ बेसलेस बाथ्रा बेफोर माखासे समाव जों ससियेल मिडियाफोराव नुनो मोनो जे बनस'आव जाय बिथांमोना जे बिबान लागोन बिथांमोनखौ जे माबा मोनसे राहा लानाय जागोन होननानै दा नोंथांमोननि बेलायाव बेफोरबायदि जादों नामा बे बाथ्राखौ आं ओरैसो बुंनो लुबैयो सानफ्रोमबो बनस'आ दिनैबो आरो इन फिउचारबो जोङो सानफ्रोमबो बर' हारिनि खौसेथिखौ लुबैगोन आं सोरनिबा मुंखौ मख'नानै ओरै बुंनाय नङा थेवबो आं मोनसे बाथ्राखौ खावलायनोसो नागिरगोन पलाइटलि बिथांमोनखौ खावलायनो नागिरगोन सोरबा जुदि बिदि खालाममारदोंब्ला बिथांमोना साननानै नायनाया मोजां आरो एसे हारियाव खामानि मावनो स्पेस होलायनांगौ जुदि बनस'आ गाज्रि खामानि मावदोंब्लाथ' बियो आल्टिमेटलि जोबगोन बर' रायजोआ गनायनाय नङा जुदि मोजां खामानि मावदोंबा थांना थागोन दा बेनि थाखायनो जुदि सोरखौबा सिगिदोंबा सोरखौबा धुमखि होदोंबा आं खावलायदों बयबो दिनैनि तारिखाव गोरों बाथ्राखौ एनालाइसिस खालामनो रोंनाय जाबाय बिदि खालामैया मोजां आरो बिदा फंबायजों गावजों गाव बिदि खालामोबा दहाय बुंनाय बाथ्रायानो सोरबा स्कप लानो हागौ दा बिनि थाखाय आं खावलायगोन आरो रायजो राजाफोरानो जुदि सोरखौबा बिदि दम होनाय मानाय जुदि जामारबाय थादोंब्ला रायजो राजाफोरानो जास्टिफाइ खालामगोन बेयाव आं नों बुंनांगौनि बाथ्रा गैया जुदि सोरखौबा मेन्टेलि टर्चार होदोंबा सोरखौबा दम होदोंबा सोरखौबा दैखांनानै लांदोंबा बेखौ रायजो राजाफ्रा नायगासिनो दङ सोर डेम'क्रेटिक अर्गेनाइजेसन आरो रायजो राजाफोरानो फिननाय होगोन दाखालि नुवाखै होनबा जोंनि न'खरनि बाथ्राखौनो माखासेया बुंदोंमोन जे गामिनिफ्राय होखारजाबाय होननानै नाथाय रायजोफ्रानो क्लियारिफिकेसनखौ होबाय जुदि सोरखौबा सोरबा संगठना दिनै दम होनो थांदोंबा रायजोफ्राथ' नायगासिनो दङ सोरनिबा न'आव जुदि हराव थांनानै दम होनो नागिरमारदोंबा रायजोफ्राथ' नायगासिनो दङ बिनि फिननायखौ बनस'आ नङा बै बर' रायजो राजाफोरासो होगोन आं बेखौ फोथायो नंगौ बे समाव बनस'नि बुंथिगिरि बिथांजों जों गोबां बाथ्रा सावरायबाय नांगौ समाव जे रायजो राजाफोरा जेरैबायदि जे सोंथि नांगौ बेखौ जों उन समाव लाना फैबावगोन जों बिथांनि सायाव जों सोंलु सोंबावगोन जे बनस'आ गमामायैनो मा थांखि लादों आरो मा बिथिंजों थांनो नागिरदों बेफोरखौ जों उन समाव सावरायगोन बे समाव नोंथांनिफ्राय बिदाय लाबाय बेसेन गोसा समखौ जोंनो होनायनि थाखाय थेंक इउ साबायखर